क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमोना गल्डेन लेंगुर इक' टुरिजम ससाइटिनि सोद्रोमाफोरा कुसुगाव हाइ स्कुल गेलेग्रा फोथारनिफ्राय संकस चौधुरी घाटसिम बाइक रेलि हाबाफारि खालामदों। दिनैनि बे बाइक रेलि हाबाफारियाव आलासि महरै नुजाफैदों बिटिआरनि इएम उकिल मोसाहारि आरो इउपिपिएल दोलोनि लाइमोन मिरु गांखं हान्जानि समनाथ नार्जारी बिथांमोनहा बे बाइक रेलि हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। खौरांगिरिनि सोंथियाव समनाथ नार्जारी बिथाङा मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। रायमोना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिया रायजो राजानि गेजेराव मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै बे बाइक रेलि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे बाइक रेलि हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जोङो नुदों बे थांनाय सप्तायाव गोबां बेबायदि जोंनि हाग्रा नांजाबनाय गामिफोराव हाग्रानिफ्राय बेबायदि गोबां जिब जुनारफोरा बाहेरायाव ओंखारनानै रायजो राजाखौ एटेक खालामनायखौ जोङो नुदों, जायनि थाखाय रायजोनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव थासारिया सोमजिदों। दा बेखौ जोङो नोजोर बोनानै रायजो राजानि गेजेराव जोङो बोरै मोनसे सांग्रांथि लाबोनो हानो, मेन एन्ड एनिमेल जे कनफ्लिक्ट जाबाय थादों बे कनफ्लिक्टखौ जोङो बोरै फोजोबस्रांनो हानो आरो फैबाय थानाय समाव बे कनफ्लिक्टखौ फोजोबस्रांनो थाखाय प्रशासनखौ जोङो खावलायनो हास्थायदों, फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो खावलायदों जाहाथे बे हाग्रा नांजाबनाय गामिफ्राव जाहाथे जोङो फेन्सिंनि बेबस्थाखौ खालामनो हायो, जे फेन्सिंनि गेजेरजों जाहाथे जिब जुनारफ्रा हाग्रानिफ्राय बाहेरायाव ओंखारनो हाया बेखौ जोङो प्रशासनखौ जोङो खावलायदों आरो लोगोसे बे बाइक रेलिनि गेजेरजों जोङो बेखौबो मेसेज होनो नागिरदों जे जिब जुनारखौ रैखाथि होनायजों लोगोसे हाग्रा बंग्राखौ जोङो बोरै रैखाथि होनो आरो बे रायमोना नेसनेल पार्कखौ जोङो बोरै रैखाथि होनो बे गासैखौबो जोङो नोजोर बोनानै बे बाइक रेलिखौ लानाय जादों आरो जोंनि बे बाइक रेलिखौ दिनै कुसुगाव समस्तिनि मानगोनां इएम उकिल मोसाहारि बिथाङा बेखौ दिनै फ्लेग अफ खालामगोन आरो बेखौ जोङो कुसुगाव गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेननानै ओरै जोङो भरतनगर टेका बाजार ओरै नन्दिपुर जलाइस्रि ओरै पकालागि दुमबाजार राङापारा रायमना थिमिजरा बनगाव ओरै जानालि बलामजरा आरो ओरै जोङो खासिनाला चौधुरी घाटआव जोङो बे रेलिखौ जोङो फोजोबहैगोन आरो बेवहाय जोङो मोनसे फिसा जथुमा लादों जेरावनोखि लाइमोनफ्रा बाहागो लागोन आरो बे लाइमोनफोरखौ जोङो बे जिब जुनारनि सोमोन्दै बा हाग्रा बंग्रानि सोमोन्दै बोरै जोङो रैखाथि होनो हायो बिनि सोमोन्दै जोङो सावरायलायगोन आरो बिनि उनाव जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो बेयावनो फोजोबगोन।